सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे मुसाहारि ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै मोनसे ब्लग गोदान लाना फैदों आङो जों दैयाव ना बोखांनो थांनो नागिरदों बुरैजों आंजों बिदिबा भिडिअखौ जागायजेनसै ना बामि मोन ना मोना नायनोसै जेखाया गंसेल'नो मानसियाबो साथामल' थोयो बेनो एसे थायो थानायालाय बांद्राय थाथारैबो नङा बिदिबा भिडिअखौ जागायजेनसै रेडि जाबाय दा चलो नै जों थांगासिनो आधा किल'मिटार जागोन बारा गोजान नङा गामिनिनो दै ओरै माइ दुब्लि बे दुब्लि बारलांनांगौ हरै बे दुब्लि बारबानो मोनो फैदो नायलांबाय थादो बा बिदिबा भिडिअखौ ओइ फैयै मोनफैबाय ओरै दुब्लि बारनानै फैबाय नै दैया ओरै बोहैलांबाय 이제 này cô lăng lại mà chẳng bèn 많이 좋아. 많이 한국 가. Ơi này à. Đây nào cô lên một chuyện nó ghé không này bà mi sáp sạ mà xe tổ thành vậy như vậy thì nó bà mi ạ sáp sạ Nam ơi, sao một bà vậy? đây xong một lâu ấy
ना मोनैनि ना मोनैनि जाय सोर साम' जानो मोजां मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय नै साम'आ नांगौबा मेला मोनो बिदिनो खनबावनाङासो खनबाबो मोनो थ' बिदिबा दिनैनि भिडिअ एसेनोसै होमबा नायनानै मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेबायदि दैलि लाइफनि ब्लग नायबाय थानो थाखाय बाय बाय